एरिया सान्थि कमिटिनि गासै मावथि लोगो नोंथांमोन आरो खाथि खालानि नुजाफैनो हानाय जोंनि लोगो नोंथांमोन। बुंनांगौआ जोंना बेखिनिल'। 26 थारिखनि जोङो, अक्ट'बर 26 थारिखनि जोङो टिकेट हरदोंमोन। जों बेखौ दिनै पस्टपन खालायनो गोनां जादों। दा बेखौ जोङो 4 थारिख नभेम्बराव जों हरनाय जागोन आरो लोगोसे 28 थारिख अक्ट'बर, 28 थारिख अक्ट'बरना 6 थारिख नभेम्बराव हरनाय जागोन। बाराया रबिबार गोलैगोन आरो नैबे 4 थारिखना शुक्रबार। 19 थारिखनिया सोरबाफोर लांखानाय दङ। बे 19 थारिख अक्ट'बरनिखौ जोङो 31 थारिख अक्ट'बराव समबारखालि जोङो होनाय जागोन। आरो गासै रायजो राजाखौ जों खावलायहरनाय जायोदि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय, गामिनिफ्राय फैनाय बिथांमोना, जाय मानसिया टिकेट लांदों, बे टिकेटखौ 19 थारिखनिया 31आव फैथों आरो 26ना 4आव फैथों आरो 28 थारिखना 6आव फैथों। अन्नानै गासै जोङो कमिटि जानानै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय बा नुजाफैगोन, सान्थि लांनो फैगोन, बे बिथांमोनहा जोंनि नैबे बुंखानाय थारिख बायदि जाहाथे लोब लोब फैनानै जाहाथे सान्थिखौ आजावफैयो। जों बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। खार'ना बेनो, कालि फुजा सिजेन गोलैदों। बे कालि फुजानि थाखाय सप्तासे जोङो बन्द' थानो गोनां जादों। दा बिथाङाबो गुरु दं, बे गुरुआ बिथांखौ बादा होनायलाय दा बिथाङा जोंखौ कमिटिखौ खावलायदों, नोंथांमोनहा मिडिया लानानै एसे फोसावदो, जाहाथे नैबे बाराय मोननैखौ जाहाथे इयुनाव फावसयनानै होदो होननायखाय जोङो बे बुस्थुखौहाय जोङो फावसायनाय जादों। कालि फुजा बायनाय लोगो लोगो जोङो 31 थारिखआव जोङो हरफिननाय जागोन।